Hello friends, welcome back to my channel. Birkhang nोंथां बयरा सरप्राइज दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरोंगोन जेनाखि जायखिजाया इमेज टू भिडिअ फाइल मारै कनभार्ट बानायो ओके जेनाखि फर एग्जांपल हमना ला जेनेबा जायखिजाया फट' जेनाखि हमना ला जेनेबा माबायदि बुस्थुखौ भिडिअ फाइल बानायो जोङो ओरैबायदिखौसो बानायो नङा होमबा जेनाखि जायखिजाया माने इम्पोर्टेन्ट माखासे नोट्सफोर फर एग्जांपल हमनानै बेबायदि माखासे नोट्सफोर आरो माखासे इम्पोर्टेन्ट डकुमेन्ट्स बिदिखौसो मा जोङो फट'निफ्राय इमेज जेनाखि भिडिअ फाइलसिम माबोरै कनभार्ट बानायो नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप फोरोंगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओके स' लेट्स स्टार्ट विथ भिडिअ स' फ्रेन्ड्स जोङो जेनाखि जायखिजाया फट'निफ्राय भिडिअ फाइलसिम कनभार्ट बानायनो थाखाय जोंनो मोनसे एपनि गोनांथि जागोन बे एपनि मुङानो जादों इमेज टू भिडिअ फाइल कनभार्टर ओके स' बे एपखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथाङा गुगल प्ले स्ट'र एपखौ अपेन खालामदो देन नोंथाङा बे सार्च बाराव सार्च खालामदो इमेज टू भिडिअ कनभार्टर ओके स' आं सिम्पलि बेखौ सार्च खालामबाय आं बे एपखौ अलरेडि डाउनलड खालामखानाय ओके इनस्टल खालामखानाय आङो ओके स' नोंथांमोना फार्स्ट अफ अल नोंथाङा बे एपखौ माने इनस्टल खालामना लाग्रोदो आरोखि ना आरो आं बे एपनि लिंकखौ आं बे भिडिअ डिसक्रिप्सनावबो होगोन बे लिंकआव क्लिक खालामबानो नोंथाङा बे एपखौ डाइरेक्टलि मा डाउनलड खालाम एबा इनस्टल खालामनो हागोन आरोखि ना ओके थ' जोङो दा मा मोनसे नोंथाङा जायनाखि इमेजखौहाय जाय फट'खौहाय जोङो माने एबा डकुमेन्ट्स जायनाखि केपचार खालामनाय फट'खौ नोंथाङा भिडिअ फाइल महराव जायनाखि कनभार्ट बानायनो सानदोंना बे फट'खौ माने केपचार खालामखांनायनि उनावहाय माने क्रपिं खालामग्रोदो आरोखि ना आंबो क्रपिं खालामग्रोनोसै सिगां क्रपिं बानायबा माने क्रप बानायग्रोयोबा माने साबसिन नुयो आरोखि ना दा आङो बेयाव इडिटआव सेनसै आं क्रप बानायग्रोनोसै आरोखि ना एसे साइज नुयो माने क्रपिं बानायबा माने साइज नुगोन आरोखि ना ओके ओंखायनो आं बेखौ क्रप बानायग्रोनोसै क्रपिं बानायग्रोजोबनाय आं बेखौ गासिखौबो नोंथांमोनाबो फार्स्ट अफ अल माने क्रपिं बानायना लागो आरोखि ना जोङो बै जेनाखि भिडिअ फाइल बे एपआव माने जोङो बेखौ भिडिअ फाइल कनभार्ट बानायग्रा बे एपआवनो खालामखानाय हानाया होमबाबो नोंथाङा बे एआव बानायोबा साबसिन जाग्रोखायो आरोखि ना नोंथाङा बेयाव फार्स्ट अफ अल नोंथाङा बेखौ क्रपिं बानायना लाग्रोखा दानालाय मा गासिबो फनावनो थाखाजोबो गेलारियावनो खनसेनो इडिट खालामबानो बे फनावनो एभेलेबल थाखाजोबो क्रप बानायग्रायाहाय आङो क्रप बानायना लाग्रोजोबनि गासिखौबो आं नोंथांमोननो एगजाम्पलनि दराव खोन्थादों आरोखि ना जायखिजाया ओरैनो खेबलाबायना लादों आङो जायखिजाया फट'खौ अके डकुमेन्ट्सखौ आं बेखौ गासिखौबो क्रपिं खालामना लाग्रोजोबनि आरोखि ना अके माने साइज नुगोन आरोखि ना क्रपिं बानायना लायोबा माने साइडखौ नुला आरोखि ना गाज्रि नुगोन साइडनि जायनाखि बाहेरानियाव जायनाखि दस्राफोर बुस्थुखौ नुदेरनायखौ बेखौ क्रपिं बानायना लाग्रोजोबनि आरोखि ना माने साइज नुनायनि उनावहाय जोङो भिडिअ फाइल जेब्लानाखि जों जेनेरेट खालामोबा अके स' आं बेखौ क्रपिं खालामना लाग्रोजोबनि नोंथांमोनाबो फार्स्ट अफ अल भिडिअ फाइल कनभार्ट बानाय सिगां बे इमेजखौहाय नोंथाङा भिडिअ फाइल महराव कनभार्ट बानाय सानदों बेखौ माने क्रपिं बानायना लाग्रोजोबखा आरोखि ना साइज नुगोन होनबासो बेखौ नांला बेखौ डिलिट खालामबाय आङो एसे माखासे दंबावो मोननै मोनथामसो बेखौ आं गासिखौ क्रपिं बानायना लाग्रोजोबनि जाबाय थ' दानिया बेखौ क्रपिं खालामना लाखाजोब्बाय आङो अके नाङिफोरखौ आं डिलिट खालामबाय आङो जायनाखि दाना मा नोंथाङा बे एपखौ सिम्पलि माने अपेन खालामबानो जाबाय आरोखि ना नै बे एपआनो दहाय आं इनस्टल खालामनायहाय अके बे सिम्पलि बे एपखौ अपेन खालामबा बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथांमोना दे नोंथाङा गोजौआवहाय बे गेलारिनि अपसन नुनो मोनदोंना नै गोजौआवहाय गोजौथारावहाय बेयाव क्लिक खालामबानो जाबाय नोंथांमोना बेयाव क्लिक खालामोबा माने बेखौ पारमिसन बिगोन आरोखि ना बेखौ एलाउ खालामनो थाखाय नोंथांनि फनावहाय एलाउ खालामबानो जाबाय नोंथांमोना जायनाखि बे एपखौ पारमिसन होखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन दे नोंथाङा बे गोजौआव बेबायदि इन्टारफेस नुनो मोना बे गोजौआवहाय गेलारिनि आइकन नुदोंना बे गेलारिनि आइकन नुनायाव क्लिक खालामबानो जाबाय गोजौआवहाय अके राइट साइड कर्नारावहाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि जायनाखि गेलारियाव जेसेबांनाखि फट' बायग्रा दं बे अपेन जाजोबगोन आरोखि ना आरो नोंथाङा जायनाखि अबे डकुमेन्ट्स एबा अबे नट्सखौ केपचार खालामनाय फट'खौ बेखौ अबे जायनाखि केपचार खालामनाय फट'खौ नोंथाङा भिडिअ फाइल महराव कनभार्ट बानायनो सानदों जायनाखि नोंथाङा अबे फट'खौ भिडिअ फाइल बानायनो सानदों बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय फारि फारि फ्रेस खालामनानै अके आङो ओरै फारि फारि सेलेक्ट खालामलांसै बेखौहाय देन नोंथाङा बे गोजौआवहाय नुनो मोनदोंना राइट साइड कर्नार गोजौआवहाय केमेरानि ओरै राइट साइडआवहाय बे डान होननाया बेयाव क्लिक खालामदो खनसे ओमफ्राय आरो बेखौ खनसेबाव नोंथाङा सेलेक्ट खालामफिनदो आरोखि ना फारि फारिनो आरो खनसे सेलेक्ट खालामफिनबावनांगौ देन नोंथाङा बे गाहायाव नुनो मोनगोन नै कमप्रेस होननायाव बे टिक मार्क लागायदो देन नोंथाङा बेयाव कनभार्ट टु पिडिएफ होननायाव क्लिक खालामदो अके बे कनभार्ट टु पिडिएफ होननायाव क्लिक खालामदो माने बे कनभार्ट जागासिनो दं बे कनभार्ट जाबाय आरोखि ना दानिया नोंथांमोना बेबायदि कनभार्ट जाखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथाङा बेखौ डाइरेक्टलि मा जायनाखि नोंथांनो सोरनोबाफोर जायनाखि वाट्सएप बागेरायाव शेयार खालामनो सानो बेखौ डाइरेक्टलि शेयारबो खालामनो हागोन नोंथाङा सिम्पलि आरो नोंथाङा बेखौ मा अपेनबो खालामना नायनो हागोन आरोखि ना नोंथाङा बेखौ मा सेभ खालामना लानो थाखाय बे अपेनाव क्लिक खालामदो अके बे अपेन जाबाय दानियाहाय
अपेन जाबाय बे दानिया नै नायदो नोंथांमोना बे जाहैदों पिडिएफ फाइल महराव जाबाय आरोखि ना बे गासिबो लाइन मोनसेनि जाजोब्बाय आरोखि ना डकुमेन्टस महराव जाबाय बियो बे नट्सआ बे पिडिएफ फाइल महराव बे जाबाय बेयाव गासै दं पेज 8टा पेज दङ 8 पेज दं बेवहाय दानिया बे गोजौआव नुनो मोनदोंना नोंथाङा बे 3 डट आइकना बे राइट साइड कर्नाराव 3 डट आइकना नै बेवहाय 3 डट आइकना बेयाव क्लिक खालामदो देन नोंथाङा बे डाउनलड होननाया बे डाउनलड होननायाव क्लिक खालामदो आरोखि ना अके डाउनलड होननायाव क्लिक खालामदो होमबानो बे फाइलआ सेभ जानानै थाबाय आरोखि ना नोंथांनि जेनाखि माबायावहाय फाइल मेनेजारावहाय आरो नोंथाङा बेखौ डाइरेक्टलि बे सेनाव क्लिक खालामनानै माने सेन्डबो खालामनो हागोन आरोखि ना वाट्सएप बायग्रायाव ओमफ्राय हरनांगौ ब्लुटुथजों जिमेलजों हरनो हागोन आरोखि ना अके दानिया जों बे सेभ खालामनानै बे सेभ जाबाय आरोखि ना जोंनि फाइल मेनेजारावहाय नै दानिया बेखौ जेनाखि बेयाव अफाय थागोन होनना बुङोबा नोंनि फननि फाइल मेनेजारावनो थाखागोन बियो आरो नोंथाङा माने पिडिएफ फाइल डकुमेन्ट्सखौ अपेन खालामनायग्रा एपबो थाखायो आरोखि ना पिडिएफ फाइल रिडार होननाय बेफोरबायदि एपखौ माने डाउनलड खालामनानै नायनोबो हागोन नोंथाङा बिराद बेखौ डाउनलड खालामलायना बेखौनो गोनांथि गैया बिनि बेफोरबायदि पिडिएफ फाइल डकुमेन्ट्सआ मा फाइल मेनेजारावनो थाखाजोबो आरोखि ना बे डकुमेन्ट्स दासो खालामनाया बेखौ नायनो थाखाय फाइल मेनेजार एपखौ अपेन खालामदो नोंथाङा फाइल मेनेजारखौ अपेन खालामनायनि उनावहाय नोंथाङा बे डकुमेन्ट्स होननाय अपसन थागोन नोंनि बयनिबो फनावनो थाखायो बे डकुमेन्ट्स होननायफोराव अपेन खालामदो ओमफ्राय नुनो मोनगोन आरोखि ना नोंथाङा नै आं दासो कनभार्ट बानाया नै बेनो अके गोजौथारनानो आंखौ अपेन खालामनायसै नै नुबायना नोंथांमोना अके बेनो आरोखि ना जोबोद इजि आरोखि ना पिडिएफ फाइल कनभार्ट खालामनो थाखाय जायखिजाया फट'निफ्राय जेनाखि डकुमेन्ट्स इम्परटेन्ट नट्सफोरखौ केपचार खालामनायनि फट'निफ्राय पिडिएफ फाइल कनभार्ट बानायनो अके दानिया एखमबा सिम्पलि नोंथाङा ससियेल मिडियाफ्राव बबेबा सोरनोबाफोर माने ससियेल मिडियानि थ्रुयै सोरनोबाफोर नांगौबा नोंथांमोना शेयार खालामनो हाबाय आरोखि ना वाट्सएप बायग्रायाव बे दा जाबाय आरोखि ना अके स' आइ हप नोंथाङा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ मारै पिडिएफ फाइल बानायो जोबोर इजि आरोखि ना बानायदो नोंथांमोनाबो ट्राइ नायदो मानो होनना बुङोबा जोङो बे पिडिएफ फाइल बानायनाया जोंनि थाखाय इम्परटेन्ट आरोखि जोंनि डे टु डे लाइफआवहाय अके